दिनैलाय रावनोबो बे सावलुन देवानिखौ गोनांथि जायाखै नामाब्रा ओरैनोब्लालाय माथो बे दखानावनो फैयै फैयै नागिरफैबाय थायो मा सासेबो फैयाखैब्रा दिनैलाय आंहालाय मा जानांगौ जाखो ओंखाम मोनजागोन ना मोनजाया जाखो आंलाय दिनैलाय ओइ दखानि बहा थांखोब्रा नोंलाय गुदुं गुदुं साहा कापसे हरदोब्रा दखानियाबो माथो बहाबासो खिनो थांलायबाय नामाब्रा माथो दखानावनो गैया जालायखो साहाखौनो सिरि सिरिसो लोंगारा थांगोनलै आंनिया दान्दिसे नेना थाबावनोसै र' सोर फैयो सोर फैया देवानिनि खामानिब्रा देवानि खालामाब्लानो मोनजाया बेयाव थाबाय थाब्ला आं ओंखाम मोनजानाय नंलिया जानाय नंलिया थांनांसिगोन बे खुम्बारि मोननायावनो थांनांसै बेनिफ्रायनो आङो 500 थाखा दहनना लाबोनांसिगोन होनांसिगोनलाय सिनिफोराखौ दैहाबलायनाय बाथ्राफोराखौ बिहामजो जासिलायनोसै लागाव साला बे खुम्बारिखौ एसे बुरखायैनि फनखौनो खालामहरग्रोनि हेलौ औ आगै खुम्बारि दा औ आंखौ सिनाय मोनाखै आं सावलुन देवानि आं नोंसिनाव फैगासिनो दं नों न'आव दं दा आंना मोनसे मोजां खबर लाना फैदों नोंनाव सहैब्लासो बुंगोन मोजांथार खबरा आगै नोंनि थाखाय मुलाम्फा जाथारगोन आं फैगासिनो दङ बेयाव जिरायबाय थाब्लाथ' जाला थांखानांसिगोन हाबाब माखौ मावजेनबावगोन नोंलाय खामानिफोरखौलाय आयु हाथारला आङो बे फिसालाखौबो बुंबाय थायो हिनजाव लाना फैदो होननानै दाबो लाबोआ बिहामजोखौनो नांसिगौ जासोबाय आंनोबो खामानिखौनो आं हारसिङै मावखोजोबनो हालिया आयु आरो बे देवानियाबो दाबो सफैला फन खालामनानै ओंख्रि फैबानो जायसै बे देवानिनो बुंथारदोसै आङो बिहामजो नागिरनो थाखै नै खुम्बारि आगै आं सफैबाय नों बहा दं सफैबाय फै आं किटचेनावसो दङ आगै खबरफ्रा माबोरै नोंस्रालाय खबरफ्रा मोजां दंना खबरा मोजां गाज्रिनि गेजेरावनो दङ आदा माथो जालायखोनो खबरालाय मोजां गाज्रिलाय मोजांबो दं गाज्रिबो दंलाय मा जालायखो आगै मा जालायखो बे सावलुन देवानि थासान्दियावलाय माखौथो जिंगासिखो नोंलाय आगै आयौ आगै मानो जिंगासि आंनो बुंलाय मा दुखु दं बे आगैयाबो आरो मा समयसा जादों नोंनालाय बे सावलुन देवानि थासान्दि माखौ जिंगासिखो नोंलाय नोंनि समयसाखौ आंनो बुंलाय आगै आं दानो समाधान खालामना होगोन आं थानायाव जिंगा दासिलै आगै जिंगा दासि आंनो समयसाखौ खोन्थालाय आंनि दुखुखौल' एसे बुजिगारबाय था आरो सम नै देवानि आदा आंनाथ' बैसोआबो जाबोगासिनो दङ खामानि दामानि मावनो हालिया दा बेवहाय फिसाज्लाखौ बुंबाय थायो सासे बिहामजो लाना होफैदो होननानै गैया आंनि बाथ्राखौनो खोनासङा बेखौ लानानैनो आं एसे दुखु बैसो जानायखाय दानिया एसे खामानि मावबानो थाबनो मेंथारोहाय आदा समयसाया बेसो आं दासो बुजिबाय आंबो बेबायदिनो मोजां खबरखौनो नोंनियाव लाना फैखादोंमोन आगै जिंगा दासिसै आंनि पकेटखौल' एसे गरम खालामना होलाय बिहामजोखौल' नोङो नागिरनानै होथारदोहाय बाखि खोथाखौ नोङो जिंगा दासिसै होखागोनखा आं नोंनि पकेटखौ गरम खालामना हरखागोन नै आगै बै बालाबारि गामिनि गब्ला माहाजोनमोनना सासे BA पास जालायनाय फिसाजो दं बिस्राबो फिसाजोखौ बिलाइनो थाखाय बिजामादै नागिरगासिनो दङ नोंस्राबो दानिया बिहामजो नागिरदों मिलायलायथारबाय दा नैबे देवानि थानायाव माखौ जिंगासिदोंब्रा आगै माखौ जिंगासिदों दे खोथाया बिदिनो जाथोंसै नङा होमबा नै आदा देवानि जाहा बिहामजो नागिरनाय बाथ्राफोरखौ गामिफ्राव खोन्थालाबायनो नाङा नङाब्ला दानो जाहानि फिसाज्लानि गाज्रि बाथ्राफोर खोन्थाहरगोन नंखाय बाथ्राफोरखौनो एबनानै नङाब्लाबो जाहानि फिसाज्लायालाय बिदि गाज्रियानो नंखाया जानायबो गैया लोंनायबो गैया बायदि गाज्रि खामानि गैया मालायदों बुलायबाया अब्लाबो मा खालामगोन जोंनि गामिनि मानसिफ्रा ओइथिं खोन्थाना हरगोन बेवहाय खोन्थाबायनो नाङा दे आदा देवानि बेफोर बाथ्राखौ आं मोनथिखागौ आगै जिंगा दासि आगै दानिया गासै बाथ्राफोरानो जाखाजोब्बाय होननानै सानना लादो आंखौबो गोजोन होहरलायदो आयु मा गोजोन होहरनायनि बाथ्रा जाखोसै आदा माथो बुजिलायखोनो नोंलाय आगै माबा बेलेगसो बुजिलायदों नामा
बे रांनि बाथ्रा आंनो एसे रांफोरखौ हरदो पकेटफोरखौ गुदुं खालामना हरदो बाथ्राया बेसो देवानि नालाय देवानियानोसै बाथ्राफोराबो फिदिं फिदा बुजिनो नागिरलायलांना आंनाबो दे थांनाय समाव बे बाबु बिफानिफ्राय लाना थांफादो बेयावनो जिरायना दङ जागोनलै आगै जागोन दे थांनाय समाव लांफानि आङो जागोन दे रायजो राजाफोर जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आं आरो बेबायदिनो उरला पुतुला चेनेलावहाय गोदान महर लानानै आखल लानानै केरेक्टार लानानै फैबाय थानो जेन मोनो रायजो राजानिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय रायजो राजाफोर नोंसोरो आंखौ सापर्ट खालामथारदो साबस्क्राइब खालामनानै आरो आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायबाय था आं आरोबाव गोदान लाबोगोन नै दसेनि उनावनो फैफिनबावगोन नेनानै थादो नेनानै था रायजोफोरा